ओइ खिफियांला मा बे गोसोआ मानोबा सुखुआ मोनथारदोंहाय थोर बुरबक बेखौ खननोसो आंखौ गाबज्रिदों नोङो फाग्ला बिदि नङामोनथ' बाथ्राया हा माथोब्रा खोन्थानायसाय ओइ बुजिबावाखै नोङो दाबो बुजियाखैबा गोसोआ मानोबा सुखुआ मोनथारदोंहाय होनाखै नोङो बुरबक थांसो होदोलै आंखौ बुजिथारै सानथारदों खोमा बिगुरा जाम्बा नालाय नोङो जाम्बा नालाय साला ओमफ्राय मा बुजिबावखो नोङो मा बुजिबावखो नोंखौलाय मा बुजिलि बुजिबाय थानोसै आंलाय गोलफ्रेन्ड मोनबासो बुजिजागौमोन मा बुजिनो नोंखौ जेबो बुजिया आङो आयौ थैबायलै लोगोखौनो बिदि बुङो नालाय सयथिबो बुङाबा माथोब्रा माखौथो मिनिदों आंखौलाय होमबालाय लोगोबालाय आच्छा दे सिरि थादो आंनो गोलफ्रेन्ड नागिरनानैल' होदो नोङो गोलफ्रेन्ड नागिरनानैल' होदो मा आंनाव हिनजावनि बाख्रि दंखाय गोलफ्रेन्ड नागिरना होनो नोंनो बिदि नङाब्रा बन्दु एसे बुजि खोथाखौ मा बुजिबावनो नायसाय रागासो जोंबावबाय बाला साला गावहा जेब दङथ' दुवेलाव दङखाय मालायखौ जेब मोनजानो बायो बे साला बायाब्रा जाम्बा बायाखै दे होनबालाय नागिरना होदो सासे आंनोबो हिनजावखौ नागिरना मोनो नामा बुरबक नागिरना मोननायबाथ' दाहालागै नोंबो नागिरना मोनखांसिगौमोन मिथिबाय होद मोनथिनायाथ' मोनथियोब्रा फाग्ला माबा नोंसोरबायदि बारा रोंजोबाना आङो हिनजाव फथायनो बेखायनो मोननो रोङाखै आङो 3 यार्स सिंगोलै दङ आङो 3 यार्स मोनथिबाय दा बुजिबाय दा खोथाखौ थै आंलाय मा मोनथिगौसि नोंनि 3 यार्स ना 4 यार्स ना 3 यार्स अनोबा एसे हेल्प खालामदोब्रा लोगो हिसाबै नागिरना होनायाव हनै दाखालिहायबो भेलेन्टाइन ना मा टाइम दे माबा प्रप'सि दे हुगि दे माबा किसिस दे थांबाय गैया न' फंस प्रप'स देयावबो प्रप'स खालामनाया सोरबा बुरिखौसो खालामफ्लांबाय सयथिबो बुरिलायनो माबा बोराय हौवाखौसो थैबायलै सयथिबो बिराद लासिंसिं जाखादों आङो सयथिबो बेयावबो गैया सासेबो हिनजावखौनो मोननो रोङासै मासि जाम्बालै नों जेबो रोंखाया बिगुरा सलफासो ओमलै बाल सलफाखायनो हिनजाव मोननो रोङाखै आङो जाम्बा ओंखायनो नोंखौ नागिरना होनो थिनदोंना बुजियाबो गावहा थोद आं मोनथियालै आं नागिरना होनो रोङा मा रोङा जानांगौ हा बारा जाफ्लानाङालै बाल थोद आं मोनथियालै होनखाबायना नै बन्दु खोनासं मा नोंबो हौवा आंबो हौवा मोनथिबाय दा बेखौलाय आंबो मोनथिखायो मा जाखासि बेलाय जाखो नङा जा बुस्थुआ नोंनावबो दं बेबो आंनाव दं मोनथिबाय दा आंनाव मोनसे जिनिसल' गैया मोनथिगौ नों हिनजाव नङा आसोल नङा दालाय नङाबा माथो नंगौथ' आरो नंगौलै नंगौ जायनि जाहोनाव 3 यार्स सिंगोलाव दङ आङो मोनथिबाय दा मोनथिदों आंनि थाखाय दासिमबो हिनजावानो उजिथ'वाखैनो बे बुहुमाव बेखायनो आङो दा नोंनि हिनजावखौनो जेब बानायनानै लानो सानबायमोन मा बुंदों नों साला सुवार बेथा लागाय नामा नोंखौ हो आंनि हिनजावखौसो जेब बानायनो नागिरलायबावदों नों हो आंनि हिनजावखौसो जेब बानायनो मोनबाय नोंहा जोगासिनो जानानै हाथाय थाथाय थारला थुरला गाहोजाजोबगोनबो मोनथिखा जाम्बाया खेलेनायखौनो हनै रागा जोंलाबायबावबाय आसोला लागाय जागोन बेलाय जानला मोनला दा खेलायलाबायखा आंजों मोनथिबाय दे नोंनि हिनजावखौलाय मा लालाबायनोसै आंलाय